Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो जोङो फैलायबाय नै लेखा लांनो आरोना। दिनै लेखा होयोनो ओमफ्राय बेखौ लांनो फैलायबाय। मोनगोन होनदों आरोना, मोनो ना मोना। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दाना आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना। गोदो बिदिब्ला आंजों लोगोसे फरायबाय थादो। थांगासिनो सिङाव नै थांगासिनो गाखोबाय जों नै गाखोलायबाय। लेखाखौ लाबोबाय आरो नै मोनबोबाय। बिराद गोबाव नेनांबाय आरोना। नेयै टाइमा 1टा 1:30 बारबाय। ओमफ्राय मोनफैबाय जोङो नै आरो थांफिनबावनांगौ आरोना आरोबाव। ड्रेसखौ सोलायनानै स्कुलनिफ्राय लेखा लानानै फैनानै ड्रेसखौ सोलायनानै बेग लांनो फैलायबाय आरोना। आरो बै स्कुल ड्रेसखौ लानानै फैखांबाय आरोना। ओमफ्राय आरो नैयाव बेग बायनो हाबनो नागिरदों दायो। सानसे जासिगोन दिनै। नै नैयाव फैदो आइया सिङाव हमसै आरोना। बेगखौ नायगासिनो ओइखिनो मोजां मोजां दं आरोना बेगफोरा। नैहाय नै ओइखौ मोजां नुहुरदो र'। मा बेग बेयो नै? आयरन मेन बेस्ट आयरन मेन। मानो बाबाय थागौ ओमफ्राय? येल'खौनो लानो ना रेडखौ लानो? ओमफ्राय लानो नायनो बेसे नायलाय? नायलाय बेसे? बाबायखौ लानो नायलाय। नैयाव फिसालानि बेग बासिगासिनो आरोना दखानाव। ओए प्रिया मैं भी आ रहा हूं। र'ना ओंखारबाय आरो जोङो नै इनिफ्राय बेग एरि बायनानै नै फिसालाफोरनि स्कुल बेग बायदो। सिगां बायनाय माखाया जिजोब्बाय, गोदान बायनांगौ जालायबाय आरोना। सानैनोबो बायबाय। मा लांफैदों नोंसोर इयाव? मा लादों? मैंने सोचा ये तो छाड़ी है। जुगावलायबायसो आरो नै गथ'फ्रा मोनथिबावानो। थांनोसै जोङो दायो लाखांबाय आरो। सिङाव फैलायबाय। देखिए का अंदर आया है। कुछ ड्रेस खरीदने के लिए ड्रेस बायनो फैदों आरो एसे गांसे गांनै। नै नोंसोरनो आंहा देखायसै। देखिए सुंदर सुंदर नुवासै kok नुवासैहाय। ओंखारबाय नै थांफिननोसै आरोना। बारा मोनाहांलायबाय एसे। न' मोनफैबाय जोङो दायो नै सानसे जाबाय दिनै ओरै लेखा लायलायबाय ओमफ्राय ओरैहाय आरो ड्रेस लायबाय बेग एरि माबा माबि शपिं खालामबाय आरोना सानसे। नोंनि स्कुल ड्रेस एरिसो सानसे जाबाय आरो जोङो ने बोरैबा नुलायबाय नै। नोंसो गारबायबो
दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय